आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि बायदि स्किमफोराव नोंथाङा एप्लाइ बानायब्लाबो रां मोनिनि प्रब्लेम। गभर्नमेन्टआ जुदि नोंथांनो स्किमाव जुदि नोंथाङा इलिजिबल जानानै नोंथांनो रां सोयो, नाथाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबफैया, जेरै PM किसानाव दासिमबो गोबां मानसिफोरनि राङा पेन्डिं जानानै दं। आरो नै दा आसामाव गोदानै अरुणोदय 3.0 जानो थांगासिनो दं। लोगोसे महिला उद्यमिता सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि 10,000 रां सोनो थांगासिनो दं। बे रां सोनायावबो गोबां मानसिफोरनि मोनसेल' प्रब्लेम जागोन, बेयाव राङा हाबनाय नङा। गोबां मानसिफोरा बे सिस्टेमखौ एक्टिभ बानायनानै लायाबा बे सिस्टेमा मा, लोगोसे नोंथाङा बेखौ बोरै एक्टिभ बानायनो, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेनि फुल डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोफोर, गोबां मानसिफोरानो नै दा सोनो लागा महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां, बे 10,000 रांखौबो गोबां मानसिफोरा मोननाय नङा। आरो गोदानै अरुणोदय 3.0 बेखौबो गोबां मानसिफोरा इलिजिबल जाबाबो राङा हाबा। मानि थाखाय हाबा, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। लोगोसे नोंथाङा बेखौ बोरै एक्टिभ बानायनानै लानो हागोन, जोङो बेखौबो नायगोन। गिबियावनो जोङो नायग्रोगोन बे सिस्टेमा मा। नोंथाङा बे स्किमफोर, बायदिसिना स्किमफोर, बेफोरबायदि PM किसान, अरुणोदय, महिला उद्यमिता अभियान, बेफोरबायदि स्किमफोराव नोंथाङा बेंक एकाउन्ट होयो। बे बेंक एकाउन्ट होनानै नोंथाङा रांखौ हाबगोन सानो, नोंथाङा बेयाव मोनसे सिस्टेमखौ एक्टिभ बानायनांगोन। बेनो जाहैबाय DBT, बेखौ बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। बे गभर्नमेन्टनि मोनसे सिस्टेम, फैसा ट्रेन्सफार खालामग्रा। नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जानांगोन आरो एक्टिभ जानांगोन नैबे DBT सिस्टेमा। नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा, बेखौ बुङो NPCI, नैबे नेसनेल पेमेन्ट कर्परेसन अफ इन्डिया। नोंथाङा बे सिस्टेमखौ एक्टिभ बानायनानै लानांगोन, लोगोसे चेक बानायनांगोन। बे चेक बानायनायखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअनि लिंक होनानै खादों। नोंथाङा बे NPCI-खौ, नैबे DBT-खौ गावबागावनि बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक दंना गैया, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायो, नोंथाङा बे भिडिअआव थांनानै नायनो हागोन। लोगोसे जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन, जुदि नोंथाङा बे NPCI-खौ, DBT-खौ नोंथाङा दासिमबो एक्टिभ खालामनानै लानो हायाखैब्ला, नोंथाङा मबाइल फननि मददावनो बोरै नोंथाङा 1 मिनिटनि गेजेरावनो नोंथाङा बोरै NPCI-खौ लिंक बानायनानै लानो हागोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेखौ A to Z प्रसेसआव जोङो नायगोन। दानिया जोङो नायदिनि बे DBT सिस्टेमखौ नोंथाङा बोरै एक्टिभ बानायनो मबाइल फननि मददावनो। मस्ट इम्परटेन्ट बे मोनसे आपडेट जानानै फैदों। गभर्नमेन्ट स्किमफोरनि बायदि रां हाबिफोरनि जेंनाया बे DBT सिस्टेमखौ नोंथाङा एक्टिभ बानायना लाबासो बेनि प्रब्लेमा सल्भ जागोन। नोंथाङा जिखि स्किमाव एप्लाइ बानाया मानो, बे DBT सिस्टेमनि जोहैसो राङा हाबो। आं बेनि बागै नोंथांमोननो बारंबार बुंबोबाय दं। जाय बिथांमोना दासिमबो DBT सिस्टेमखौ, NPCI-खौ नोंथाङा एक्टिभ बानायना लायाखै, आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक, लोगोसे DBT सिस्टेमा एक्टिभ बानायना लायाखै, नोंथांमोना थाबैनो बानायना लाबानो जाबाय। नोंथाङा इयुनाव गुबुन गुबुन बेफोरबायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्टनि स्किमफोराव एप्लाइ बानायब्लाबो रांखौ मोननाय नङा। दानिया जोङो नायदिनि बे NPCI-खौ जोङो बोरै लिंक बानायनो नोंथांनि बेंक एकाउन्टजों। नोंथाङा बेखौ लिंक बानायनो थाखाय गावबागावनि नोंथाङा गुगोलाव सार्च ब्राउजाराव नोंथाङा NPCI, नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। आं बेनि मिनिंखौ बुंखाबायमोन, नेसनेल पेमेन्ट कर्परेसन अफ इन्डिया। बेनि मिनिङा नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों NPCI। नोंथाङा बे गिबि फार्स्ट लिंकआवनो क्लिक बानायनांगोन। आङो बेनि लिंकखौ लोगोसे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै थागोन। नोंथाङा लिंकआव थुबाथाय नैबे पेजआव फैनानै बेयाव इजियावनो चेक खालामनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे अपसन, नैबे कनजुमार। नोंथाङा बे कनजुमाराव क्लिक खालामनांगोन। दानिया आङो बेयाव कनजुमाराव क्लिक बानायबाय। कनजुमाराव क्लिक बानायनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे भारत आधार शेडिं। नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनांगोन। नैबे भारत आधार शेडिंआव नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। आं दानिया बेयाव क्लिक बानायबाय बेबायदि। दानिया बेयाव क्लिक बानायनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव अपसन नुनो मोनदों, नैबे
रिक्वेस्ट फर आधार सेडिं बेयाव नोंथांनि आधार सेडिं बेंकजों आधारजों सेडिं लिंक खालामनाय बेयाव अपसना गेवबाय बेखौनो बुङो DBT NPCI लिंक नोंथाङा नैबेयाव मोनसे टाइम नुदों नैबेयाव 7 मिनिट होदों बे टाइमनि गेजेरावनो नोंथाङा बेयाव थाबै नोंथाङा आधारजों नोंथांनि बेंकजों लिंक खालामनो नांगोन गिबियावनो नोंथाङा नैबे मोनसे बक्स नुदों नोंथाङा नैबेयाव नैबे इन्टार इउर आधार नोंथांनि आधारनि नाम्बारखौ नैबेयाव आधार कार्डआव नायनानै नैबेयाव बहायना होनांगोन बेबायदि नोंथाङा बेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ बेबायदि बहायना होबानो जाबाय नोंथाङा नैबेयाव मोजाङै लिरबानो जाबाय दानिया बेयाव आधारखौ बहायखांनानै नैबे रिक्वेस्ट फर सेडिं नोंथाङा नैबे सेडिंआव क्लिक खालामना होबानो जाबाय बेबायदि दानिया नैबेयाव सिलेक्ट इउर बेंक नोंथाङा मा बेंकखौ आधारजों लिंक बानायनो सानदों नोंथाङा बेयाव गावबा गावनि बेंकनि नामखौ बेयाव नोंथाङा सार्च खालामनांगोन बेबायदि बेयाव आं मोनसे बेंकखौ बेबायदि क्लिक बानायबाय नोंथाङा गावबा गावनि बेंकनि नामखौ नैबे सिलेक्ट इउर बेंकआव बेबायदि क्लिक खालामनांगोन नोंथाङा माबे बेंकखौ आधारजों लिंक बानायनो सानदों बेयाव बेंकनि नामखौ बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय 1 मिनिटावनो जागोन बियो दानिया नैबेयाव सेडिं टाइप नोंथाङा माबायदि सेडिं खालामनो सानदों नैबेयाव जुदि नोंथाङा फ्रेश गोदानै आधारजों लिंक बानायनो सानदों नोंथांनि बेंक एकाउन्टखौ अब्ला नोंथाङा नैबे गिबिनि अपसनाव बेबायदि टिक बानायनांगोन आरो जुदि नोंथाङा उइथ इन दा सेम बेंक उइथ एनादार एकाउन्ट जुदि नोंथाङा सेम बेंक एकाउन्टखौनो गुबुन मोनसे एकाउन्टजों लिंक बानायनो सानदों अब्ला नोंथाङा नैबेयाव क्लिक बानायनांगोन आरो नोंथाङा फ्रम वान बेंक टु आदार बेंक जुदि नोंथाङा गुबुन मोनसे बेंकखौ नोंथाङा बेयाव जुदि नोंथांनियाव नैबेयाव गुबुन मोनसे आलादा बेंकआव बे आधार सेडिंआ दंखायो आरो नोंथाङा बेखौ दाननानै गुबुनाव हरनो सानदों गुबुन बेंकआव नोंथाङा आधारनि बे सेडिंखौ नोंथाङा लानो सानदों DBTखौ कानेक्ट बानायनो सानदों अब्ला नोंथाङा बेयाव क्लिक बानायबानो जाबाय आरो फ्रेशफोरा गोदानै नैबेयाव लिंक बानायनो साननायफोरा नोंथाङा नैबेयाव क्लिक बानायबानो जाबाय नोंथाङा बेखौ बुजिबाय जानो हागौ दानिया नोंथाङा नैबेयाव एकाउन्ट नाम्बारनि नोंथाङा बेयाव नोंथांनिफ्राय पासबुकनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन बेबायदि नोंथाङा लिरबानो जाबाय बेयाव बेबायदि नोंथां दानिया बेयाव बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ बेयाव लिरखांनानै आरो फिन खेबसेबाव नोंथाङा नैबेयाव कमफ्रम एकाउन्ट नाम्बाराव नोंथाङा आरो फिन खेबसेबाव बेयाव एकाउन्टनि नाम्बारखौ बेबायदि टाइप खालामना होफिननांगोन नैबेयाव दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे बक्स नुदों नोंथाङा नैबेखौ फरायनो हागोन मोजाङै फरायना नायबानो जाबाय आरो नैबेयाव नैबे बक्सआव टार्म्स एन्ड कन्डिशनाव बेयाव क्लिक खालामनांगोन नोंथाङा दानिया नोंथाङा बेयाव नैबेयाव मोनसे टार्म्स एन्ड कन्डिशन दंबावो बेखौबो नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबे केपसा नुदों नोंथाङा नैबेयाव बे केपसाखौ नैबेयाव नोंथाङा इन्टार खालामनांगोन नैबे नैबे केपसायाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव बहायना होनांगोन केपसाखौ दानिया नोंथाङा नैबे प्रसिडआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन आधार कार्डनि मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTPखौ नोंथाङा बहायना होबानो नोंथाङा 1 मिनिटनि गेजेरावनो नोंथाङा बे आधारनि बेंक एकाउन्टजों लिंकखौ नोंथाङा बानायना लानो हागोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ